खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। ढेकियाजुलियाव मैदेरनि गाग्लोबनायाव 3 सुबुंनि जिउ गोमादों। ढेकियाजुलि धेरेमाजुलियाव 62 बोसोर बैसोनि जतिन ताते मुंनि सुबुंखौ बुथारदोंमोन। जाथाय जानाय जायगायाव मैदेरखौ होखारनो थाखाय हाग्रा रैखाथि बिफाननि माखासे मावथिफोरा थांदोंमोन। हाग्रानि मैदेरखौ होना हरनो थाखाय नाजानायावनो हाग्रा बिफाननि मावथि 2खौ गाग्लोबो आरो जायगायावनो जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। जिउ गोमानाय 2 हाग्रा रैखाथि बिफाननि मावथिफोरा कुलिसर बर' आरो बिरेन राभा होनना मिथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला ढेकियाजुलि धेरेमाजुलियाव हाग्रानि मैदेरा जायगानिफ्राय खाराखैमोन आरो रायजो राजायाबो होना हरनो हायाखैमोन, जायनि जाउनाव हाग्रा रैखाथि बिफानाबो मैदेरखौ होना हरनो हायाखैमोन। जाउनाव 2 मावथिफोरा अबथिरायै जिउ खोमानाङो। तामुलपुर जिल्लायाव चन्दनपुर गामिनि श्रीकान्त दास मुंनि सासे आबादारिनि 2/4 बिगा हायाव गायनाय गासैबो गय बिफांखौ मेगन गोसा दुथांफोरा हरनि समाव दानफायना होजोबदों। 2/4 बिगा हायाव गोबां जोथोनै आरो दुखु खस्थ' खालामनानै मोनसे थांखिजों खालामनाय आबादखौ बेबायदि सिलिंखार खालामना होनाया जोबोरैनो दुखुनांथाव। मणिपुराव उदखारि आफादनि गाग्लोबनायाव आसामनि सासे CRPFनि जिउ गोमाबाय। मणिपुराव थांनाय 22 एप्रिल खालि बिसायख'थि जोबनाय सानखालिनो बिष्णुपुर CRPF आउटपस्टआव उदखारि हानजाया बमाजों गाग्लोबनाय जाथायाव बरपेटानि नासरुद्दिन सरकार मुंनि CRPFआ जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। बिथांजों लोगोसेनो 2 CRPF जवानफोराबो गाज्रियै जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों। BTCआव इभेकसन खालामनांगौ होननानै प्रमद बर' आरो इउजि ब्रह्ममोना आसाम सरकारनिफ्राय लिरनानै लाबोदों। मख'नो गोनांदि BTCआव कन्टिनिउ इभेकसनखौ खालामनांगौ होननानै थांनाय 2023 मायथाइनि जुन दाननि 12 खालाराव प्रमद बर' आरो इउजि ब्रह्ममोना आसाम सरकारनिफ्राय लिरनानै लाबोदों। BTCआव जेसेबां गिर्जा न' सिफायदों, मन्दिर सिफायदों, बर' आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव न' बां सिफायना होदों, गासैबो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोनानो प्रस्ताब लाना फैखादों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारि। हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव खख्लाबारियाव गिदिर सुबुं गौमा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बेटबारि गेलेग्रा फोथाराव BPF दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल जानानै थाङो। बे मेलावनो बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बुंदों BJPनि गासैबो सापर्टारफोरा सिंजों सिं नांगोलावसो भटखौ होगोन होननानै बुङो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि दरं उदालगुरियाव प्रमद बर'आ गावनि सापर्टारफोरखौ BJPनो भट होहोआलासेनो BPFनोसो भटखौ होनो थिनदों होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। BTC सरकार फैनांगौ। BTC सरकार फैखांनायनि उनाव जोंहा स्टाराव होखानाय दङ, बे स्टार मथे जों खामानि मावगोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा बुंदों जोंजों जुजिनानै रावबो पार्टी गैया आरोना। बे प्रमद बर'आ जाम्बासो, बे जेबो गैला, बे सेस। बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं उदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ BJPनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय? बेसेबांसो भट मोनगोन? कामरुप मेट्र'नि धारापुराव बैसागुनि फांसन गाजा गोमजायै फारिलाइया सोलिबाय थानाय समावनो गिदिर गिख्रंथाव बार आरो अखाया बैसागो स्टेज प्रग्रामखौ थेर-बेथेर खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ प्रग्राम खालामबाय थानाय समावनो जुबिन गार्गखौ नायनो फैनाय सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों। गिख्रंथाव बार आरो अखा हानायनि जाउनाव पेन्डेला बायनानै नायगिरिफोरखौ खोबसिननायखौबो नुनो मोन्दों। अब्लाबो रावनिबो जिउ गोमायाखै होनना मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि समाव कामरुप मेट्र'आव गोबांथार गिख्रंथाव बार अखाया माखासे ओनसोलाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। राजा लामायाव गिदिर गिदिर दंफांफोरा बायनानै लामाया बन्द जानानै थानाय आरो गारिनि सायाव दंफां बायनानै गोग्लैसिननाय बायदि बायदि जाथायफोर जानायखौ नुनो मोन्दों। बनरगाव खाग्राबारियाव UPPL आरो BJP दोलोनि गिदिर सुबुं गौमा हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङो, क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनांगौनि थांखिजों गासै 50टा आफादफोरा मदद खालामदों आरो बे बाराव 10 बोसोर खोमानानै लानाय MP मासिखौ मोनफिनसिगोन, जेराव क'क्राझाराव एनडिएनि बिजाथिया गोबांथार भट मोननानै देरहागोन आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ मिथिगोन दि क'क्राझाराव बर'फोरा खौसेयै दङ होननानै बुंदों CM प्रमद बर'आ।
थैंक यू सो मच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो आरो दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो थैंक यू सो मच।